खुलुमबाय लोगोफोर, दिनै नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ आपडेट लानानै फैनाय जादों। मेनलि बे भिडिअआ जाहैबाय फुटबल खेला नायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय। दा नोंथांमोना फ्रायानो मोनथिखाबाय जोंना खेलाया स्टार्ट जागोन 9 अक्ट'बरनिफ्राय। दा बेजों लोगोसे खेला नायनो मोजां मोनग्राफोरनि थाखायहाय जोङो देग्लाय फेसिलिटिसफोरखौहाय एसे गुबुन रोखोम खालामना होनाय जादों। दा नोंथांमोना भिडिअखौ नायना बुजिखाबाय हनै। दा नोंथांमोननि थाखाय गेलारि खालामनाय जादों। दा बे गेलारिनि बेसेना जाहैबाय मात्र 100 रां एबा 100 थाखा लानाय जागोन आरो जेनेरेलनि थाखायहाय 50 रां एबा 50 रुपिस लानाय जागोन। लोगोसे जायफ्रा गोसो दङ गेलारिखौहाय एडभान्स बुकिं खालामहरनोब्ला गोजौआव नुनाय नाम्बारावहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामहरनानै बुकिं खालामनो हागोन आरो मेट्स फिक्सारखौबो नोंथांमोना नायनो हागोन। दा जोंनि खामानिफ्रा फ्राय 15 to 20% जानानै फैहांबाय। ओमफ्राय गोबां खामानिफ्रानो मावनांगौ दंबावो। ओरै खोला एसे साइडजों गेलारि बानायबावगोन आरो बै सानि पस्ट गुदिजोंबो सेर सेर गेलारिखौ खालामगोन। दा कमप्लिट जानायनि उनाव नोंथांमोननि गेजेरावहाय गोदान भिडिअ आपडेट लानानै फैगोन। नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय, आसा खालामदों। आरोबाव नोंथांमोना जेरै वर्ल्ड कापफोराव जे प्लेग्राउन्डआवहाय ग्रास काटिं खालामनाय नुयो, दा थिग बेबायदिनो जों जेरै लास्ट इयाराव खालामदोंमोन देग्लायबो जोङो रेडि खालामगोन। जोङो प्लेग्राउन्डखौहाय रेडि समायना खालामनो। सोनाब सानि गेलारिया अलमस्ट दानानो होनजायो नै। दा बिथांमोनाबो नै रायजो राजाफोरा खामानि मावखांना बेसेबां ज' जिरायदों। स' दिनैनि भिडिअआ एसेयावनो थुंगेबाय लोगोफोर। माखासे साननि उनाव गोदान आपडेटफोरखौ लानानै फैबावगोन। दा बेनिखायनो नोंथांमोन बयखौबो जोंनि क्लाबनि जानानै नोंथांमोना खेलाखौहाय नेनानै थागोन होननानै आसा खालामनाय जाबाय। लोगोसे जायफ्रा भिडिअखौ नायगोन नोंथांमोना अननानै शेयार खालामना हो, बेनो आंनि स्मल रिकुवेस्ट लोगोफोर, अननानै खालामना होथार।